फाइनालि दानबाय जोङो टिकेटखौ ना बाथोन सावनाय आलु जहल जों नाजों मोनबाय आरोना जा गोथाव जाखाबाय हेल' लोगोफोर वेलकाम बेक टु चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फेरसेबाव बरायनाय थाबाय स' दिनै भिडिअ'आनो जाहैबाय जों दिनै मैसुराव थांगोन आरोना सनिया आं बाबा ओमफ्राय मामिया न'आव थाबोदों न'आव सासेना थाबोनांगौ ओंखायनो ओमफ्राय दिनै जोङो मैसुराव फ्लाइटनि टिकेट दाननो थांनो नागिरदों आरोना लोगोफोर जोङो आसामाव थांसिगोन आरोना बेंगलर टु गुवाहाटी लोगोफोर थांगासिनो ओमफ्राय नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना जों खय थारिखआव थांगोन जाय कारेक्ट आनसार होनो हायो आं बेखौ रिप्लाय होगोन आरोना ओमफ्राय नै जों बाहाय माने फट'शुट खालामदोंमोन आरोना मैसुर थांनायाव लोगो मोनो आरोना बे टायार डिजाइनखौ स' नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय आरोना जों आसामाव थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय जोङो मैसुराव नै टिकेटबो दानफैखाबाय ओमफ्राय बेनि उनाव बेगबो लानांगौ नालाय बेगबो बायखानोसै ओमफ्राय जुथाबो बायनो होनदों जोङो बेंगलराव 10 बोसोर जाबाय आरोना ओमफ्राय जोङो उन्दैयावनो फैदों ओमफ्राय दा बिराद गोबावजों खनसे थांनो नागिरदों आरोना आसामाव स' जा एक्साइटेड जानानै दं आरोना जोङो सनियाजों आंजों नै दानगासिनो जोङो जों नायगासिनो आरोना इन्डिग'खौ दाननो नायो आरो इन्डियाखौ दानगोन ओमफ्राय जों फाइनालि दानबाय आरोना इन्डिग'खौनो दानदों फाइनालि दानमारबाय टिकेटखौ लोगोफोर ओमफ्राय नै जों जुथा नायनो फैबाय आरोना लिफ्टजों फैगासिनो आरोना जोङो ओमफ्राय जों जुथाखौ नायखांबायमोन ओमफ्राय दायो बेगखौ नायनो फैलायबाय नै बाहायबो ओमफ्राय बाहायबो जुथाखौबो ओमफ्राय बेगखौ फसायासै ओंखायनो नै दस्रा जायगाथिं थांबावबाय ओमफ्राय ट्राफिक जाम जादों सनिया बेखौ नायजोब्बाय आरोना ओमफ्राय साइजआ एकबो मेटचिं नङा आरोना एसे गिदिर नांबावगौ ऐसा वाला डिजाइन दिखाओ ऐसा वाला आरो दहायनिखौ फसायबावासै नै दस्रायाव फैबाय आरोना दिनै जुथा नागिरनानै जोङो मेंग्लिजोबगोन आरोना लोगोफोर नै बाहाय नायबावसै मुझे वो अच्छा लगा यार आरो दहायनिया मोजां नङामोन एबाराव स्पर्टस शु नायफैलायबाय आरोना लोगोफोर बाहायबो खालि लावसंमोन आरोना ओमफ्राय नै लोगोफोरजों मेंग्लिनानै नुडल्स जाफैबाय आरोना लोगोफोर जा मेंग्लिबायनाय मानसियानो मा सिथों जाजोबबाय गोसोम जाजोब्बाय आरोना स' जुथा नागिरैनो ओमफ्राय नै जुथाखौ जोङो अनलाइनाव बिहरनोसै होननानै माने जाखांनानै जोङो बेग नायफिनसै आरोना बेगखौ नै मोनसे जायगायाव मोनबाय आरोना जा साइज दंमोन ओंखायनो बायनो लानोसै सानबाय लास्ट बेलासि जाथारबाय आरोना मोनानोसै रोखोमनि बेग नांगौ दंजोबो आरोना लोगोफोरनो मैसुराव बे माबायदि दिखाव बेग नायै मायैनो सेस साख्रि जाजोब्बाय नै जुथाखौनो फसायासै आं मोनसेबो फ्लिपकार्टआवसो सइस खालामना लानांसिगोन लोगोफोर बाबा कैसे जाएंगे ऐसे जाएंगे बोनोनो हाला हनै रानथेंथेंनो ना गोरान रानो ओमफ्राय नै आंहा बाहाय जिरायनानै दं आरोना लोगोफोर आयौ बे लाइट कालार क्रीम कालारनि बायदिथार ने कोड भी रख सकते हैं क्या यहाँ पर तेरा कोड लॉक जाए देगा स्पाइडरमैन
और ये वाला प्रिंसेस पूरा कलर गया है ना। बच्चों का भी वो है एक ही आया। गाइस। एक ही है। ये बहुत क्यूट है, क्यूट। रेड में चेयर पे ये वाला है। हाँ ये भी स्पाइडर है ठीक ना। पेन लंच लेके जाने वाला है। बैठा ले वो साइज कम आने का वही से स्टैंडर्ड, और ये वो दोनों का बीच का है। वो ये साइज कम में आता है, ज़्यादा नहीं आता है। चलो देखो कंपनी फोटो नहीं वीडियो बनाया, वीडियो बना मैं बहन गस्ला दखानबो बहन बेग नाहरा आरो हा लिया है दोस्तों, हम लोग घर पे जाने वाले हैं वापस। ओमफ्राय जों बाहाय मन्दिराव फैबाय आरोना, बाहाय गरायजों फट' लाबावबाय, बिनि उनाव थांसै, मोनाखाबायानो। फाइनालि न' सफैबाय लोगोफोर, मोनहागुलायबाय आरोना, बेग नागिरै बेगा। लोगोफोरनि मोनानि ओंख्रिया अमा गोरानजों टमेट'जों संसै आरोना। आं दायो नै संगासिनो। ओमफ्राय लोगोफोर सनिया उन्दुहैबाय, जाला ओंखामखौ, ओमफ्राय जों साथामल'। Tomorrow. बे बाबाया ना लायलायबाय आरोना, ओमफ्राय नै नाया मा मोनबोदों, नास्रायबो मोनबोदों, ओमफ्राय नैबे जा गिदिर, दानिया सायनोसै आरोना बाबाया। फुजिन दामलाबाबो जालायबावखायालै। खोस खोस आखाइजों देन्जार दालायबावो। नै सायगासिनो गान्थि। गर्मीजों जाहैदों बे। नै लोगोफोर नास्रायखौ सावबाय आरोना बाथोननि थाखाय। नै लोगोफोर आलु जहलजों नाजों मोनबाय आरोना, जा गोथाव जाखो। ना सावनाया नै बाथोन देगासिनो, सामब्राम ना बाथोन सावनाय टेस्टि।